हेल' लोगोफोर दिनै नै जोंहा बेखौ दाउखौ बिदि लाबोबाय आरोना नै बेखौ लाबोबाय ओमफ्राय नै ना गोरान हारि लाबोबाय आरो ना गोरान लाबोबाय ओमफ्राय बियो पटल दां आरो नै पटल ओमफ्राय बियो मा होनोमोनलाय बेखौ सिबुं होनो आरो बेखौ सिबुं ओमफ्राय नै बेफोरखौ लाबोबाय आरोना दालि हारि ओमफ्राय नै बेफोरो सिरा ओमफ्राय नै बानलु ओमफ्राय नै दायो बेखौ जागोन आरोना लोगोफोर बेखौ संनोसै माजों जानाय जायो दालिफोर संदेरनाय जायो ना मायो मिथिला जिखुनु नैबेखौ जागोन आरो दायो ओमफ्राय माखासेखौ दोनजानाय बुस्थु गोजा दोनथ'नोसै आं माखौ संनाय जायो दायो नोंथांमोना खिथानोसै दायो नै दानबाय दानग्रायाबो रोंथारा बेखौ दानबाय आरोना माहाय फिसा फिसा खालामनोसै होमबाबो फिसाद्राय खालामला आरो एसे गिदिरैनो दोननोसै मोननै खालामनोसै आरो मोनसेखौहाय गोसा दान माहाय वाव गोदाग्राया एक्सपार्ट जोंहा गोदानसो भिडिअ दानग्राया बिदि दानबाय आरो नै दानबाय मोनथाम चिकेन लेग पिस होमब्ला लोगोफोर संलांबाय थानोसै दे होदो दायो संख्रि होनानै लाबाय नै ओमफ्राय हालदैखौबो होखानोसै आरो संख्रि हालदै होनानै लगायनानै लाबाय नै दायो संलांबाय थानोसै लोगोफोर दायो होबाय नै सामब्रामखौ एवनानै लाग्रोबाय साबसिन नुयो माथो रंखौनो होआखै हालदै होनांगौ हालदैखौ होसै लोगोफोर दाउ फेन्दा संबाय आरोना बिदिनो रंखौनो नुथाराखै आरो बानलुखौ दायो थाव ओंखारजासे एवना लाग्रोबाय बेदरखौनो ओमफ्राय दसे थानानै सामब्राम माबाखौ होनोसै आरोना मस्ला बानलुफोरखौ देनायखौ होनोसै दायो दै होनोसै लोगोफोरनो एवनानै लाजोब्बाय मस्ला मस्लि होनानै बेयावहाय रंखौ नुवाखै नै ओरैबायदि मा होनो गोजा जालायलायहोदों रंखौनो नुवाखै दायो दै होनोसै मोनबाय थाथोंसै लोगोफोर खोबनानै दोननोसै दै होबाय लोगोफोर दायो खोबनानै होनोसै दायो मोनबायनो लोगोफोर ओंख्रिया बेदरा मोनबायनो दायो जानोसै लोगोफोर खुरनोसै आरोना जानोसै लोगोफोरनो दायो मोनबाय जानोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ सै